गिबियावनो गासैखौबो आंनि वेयार बर' इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो लानाय बाथ्रायानो जाबाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा जों बर' हारिनि थाखाय। बे दुखु गोनां बाथ्राया मा मोनथिगौ ना? आसाम पुलिस ABUB एग्जाम माने जि एग्जामाव BTR आवल' माने BTR नि मोनब्रै जिल्लानि सुबुङाल' बर' हांखोजों एग्जामाव लिरनो हासिगोन। जोबोद दुखु गोनां बाथ्रा। आं बाथ्राखौ गोलाव बुङालासिनो आं सर्टै बुंलांगोन, नोंथांमोना खोनासं। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय। आसामाव जोंनि बर' बिजोङा नैथि मासियाव बाहागो मोननाय नङा होमबा? दिनै BTR आव मोनब्रै जिल्लायावल' माबोरै सायख'जाखो एबा मोनब्रै जिल्लानि एग्जाम होगिरिफोराल' बर' हांखोजों बड' फर BTR माबोरै बेफोरबायदि नटिस फैखो? जोबोद दुखु गोनां बाथ्रा नङा होमबा? आसामनि नैथि मासियाव आवग्रिलायनो हानाय बर' बिजोङा दिनै BTR आवल'। बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ आं सोंखारिनो लुबैया, बबेबा मोनसे राजखान्थिनि दैदेनगिरिखौ आं सोंखारिनो लुबैया, बबेबा मोनसे हान्जानि दैदेनगिरिखौ गोबोरखिजों हाब्रुजों दाफबनो आं लुबैया आरो बेखौ दाफबनानै बै मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिखौ गाइखेरजों थुखैनो एबा गाइखेरजों सुनानै गाइखेर बायदि गुफुर मोजां होननानैबो आं बुंनो लुबैया। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बर' लिडारफोर दङ। बे बर' हारिनि लिडारफोरा एबा बर' हारिखौ दैदेनगिरिफोरा दिनै मानो बेफोरबायदि गुबुन राजखान्थि हान्जाजों एबा गुबुन हारिजों गोरोबनानै गावनि हारिनि बेफोरबायदि अलखद माने खहा लाबोगासिनो दङ? गुबुन राजखान्थि हान्जाजों एबा गुबुन हारिजों गोरोबनानै खामानि माव, गावनि राजखान्थि हान्जाखौ एबा गावनि गादिखौ लाखिनो थाखाय अराय सम हमथानानै दोननो थाखाय गाव माबायदि सोरजों राजखान्थिजों राजखान्थि हाद्रि सारलायदों, हाब्रु सारलायदों सारलाय, खिन्थु जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। जुदि जोंनि हारिनि माबा मोनसे खहा खालामनो थाङोब्ला राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा एबा बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा, जोंहा बे सादारन सुबुंफोरा बुंनायनि मोन्थाय दङ होननानै आं सानो। दिनै गोबां बर' सुबुंफोरा साननानै नाय, खायफायाथ' साननानै मोनाखै, राजखान्थिनि फोथाराव जाय आगान होनानै दङ। जोंनि बर' हारिनि गोबां गिदिर गिदिर राजखान्थिनि दैदेनगिरियानो जा, बबेबा आफादनि दैदेनगिरियानो जा, जिखुनु दैदेनगिरि गिदिर गोलाव आरो गिदिर गोलावनि न'खरनि गथ' गथायफ्रा बबे बिजोङाव फरायदों? बांसिनानोथ' 90% आंनिफ्राथ' गुबुन बिजोङाव फरायो नङा होमबा? गुबुन बिजोङाव फरायो। गेदेर गोलाव खालामहोनो नागिरदों, खालामो, जोंहा बेयाव बुंनांगौ गोनां गैया। गेदेर गोलावफोर, धोनि न'खरनि सुबुंफोर, नोंथांमोनखौ आं आखाइ खबजबनानै खावलायो, नोंथांमोना फरायदोंब्ला फरायहो गावनि गथ' गथायखौ। मानो होनबा बर' बिजोंजों गोबाङानो फोथायो एबा गोबाङानो सानो बर' बिजोंजों थाङोब्ला गेदेर गोलाव जानो हाया, डक्टर इन्जिनियार बायदि गिदिर गोलाव पाइलट बायदि जानो हाया। मानो होनबा बैफोराव इंलिस हिन्दीयाल' सोलियो। जोंनि बर' बिजोङाव इंलिस हिन्दी मोननैल'। बे आरो बर' बिजोंजों थांगोन, बर'जों रायज्लायनानै बर' बिजोंजों फरायलाङो। खिन्थु इंलिस मिडियाम एबा हिन्दी मिडियाम गुबुन बिजोङाव इंलिस हिन्दीजोंल' सोलियो। जायनि थाखाय उनाव बेफोरबायदि इंलिस हिन्दीयाव एक्सपार्ट जाहैनानै बेफोरबायदि साख्रि मोननायाव सुबिदा जाहैयो होननानै बयबो सानो। फरायहो गेदेर गोलाव बर'नि दैदेनगिरिफोर, नोंथांमोननि गथ' गथायखौ गुबुन बिजोङाव फरायहोदों, आं बेखौ बुंनो गोनां गैया, बुंनो होननानै आं सोरखौबा थांखिनोबो लुबैया, बुंनो लुबैया, आं बुंनो साना। फरायो, खिन्थु नोंथांमोना राजखान्थिनि एबा बर' हारिनि दैदेनगिरि जानानै बर' हारिनि नर्मेल थाखोनि बर' बिजोङाव फरायनाय गोरिब गुन्द्रा न'खरनि बेफोरबायदि फरायनायखौ नोंथांमोना मा मेगन सायो नामा? मेगन सानायफोरबायदि बेफोरबायदि मोनफा मोनफा दिनै मानो दुखु होबाय थायो नङा होमबा? मा बुंनो? दिनै आं बुंगोन सोरखौबा राजखान्थिनि दैदेनगिरि एबा सोरखौबा मुं थांखियोब्ला दानो बायदिसिना उल्था फाल्था कमेन्ट हरगोन। दिनै आं मानो बुंनो गोनां जादों? गिदिर गोलावानो बुंनो गोनां खालामनानै लायो। दिनै BTR नन BTR नोंथांमोना साननानै नाय, BTR नन BTR सानसे समाव जुद्ध जानो थांगासिनो दङ। सानसे समाव बे नन BTR नङाब्लाबो बर'जों बर'नो बुलाय सुलाय दानलाय सुलाय जुद्ध जानो थांगासिनो दङ। बे मानो गुबुन हारिजों जोंनि बर' लिडारफ्रा
गोरोबदों बेनिफ्राय बर'निनो फांसनफोरखौ खमायनानै होगासिनो दङ दिनै बिटिआरआव आं गाज्रि बुङा आं माने माबानो लुबैया दै थांखिनानै सोंखारनो लुबैया दिनै बिटिआरआव जाबदों आरो जाबदों बर'नि गोहो फांसनफोरा बिटिआरआव जाबदों आरो जाबदों बेखौ जाबदों बेखौ मोजांब्ला बेखौ दोनदों बे गाज्रिब्ला बेखौ गारदों आरो गोदान फांसन गोदान गोहो लाफिनदों दिनै मानो बेफोरबायदि दिनै नन बिटिआरआव गोबाङानो सानगासिनो दङ मा खालामनो सानखो दिनै बिटिआरआवल' जोंनि बर' हारिनि बर'नि लिडारफोरा दङ जायनि थाखाय दिनै नन बिटिआर आउट अफ बिटिआरआव बायदि बर'नि गोहोफोरा मोननो थाङाखै एबा रज'हैयाखै बिटिआरआवनो जाबदों आरो जाबदों गोहोफोरा जाबदों आरो जाबदों दिनै मानो गावजों गाव बुंलायनो गोनां जादों बेफोरनि थाखायथ' नन अफ बिटिआर माने बिटिआर बाहेरनि मानसिफोरा जोबोद दुखु मोननानै दङ बिटिआरनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ मानोना बिटिआरआव बर'नि हाथियार दैदेनगिरि हाथियार लानानै सोमावसारगिरिफ्रा बिटिआरआवनो दंजोबो बिटिआरआवनो सिएम इएम एकदम जाजोबनानै दङ चेयारमेन बायदि जाजोबनानै दङ खिन्थु नन अफ बिटिआर माने बिटिआर बाहेराव बर' हारिनि बड'लेण्डनि सोमावसारगिरिफोरा गैया जायनि थाखाय बर'नि फांसनफोरा बिटिआरआवनो जाबदों आरो जाबदों खिन्थु गुबुनाव गैया दिनै बेफोरनि थाखायनो जादों ना साननानै नाय जा नोंसोर सिएम इएम चेयारमेन बायदि जा एमएलए एमपि जा बेयाव बुंनो गोनां गैया नोंसोर बेफोरबायदि गेदेर गोलाव जानानै जोंनि हारिनि बेफोरबायदि लिरनाय फरायनायाव जेबो हेंथा दाहो एबा खहा खालामनानै दाहो गुबुन हारिया बेफोरबायदि जाबदेरनो नागिरदोंब्ला नोंथांमोना बादा होनांगौसो दिनै जोंनि बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव सिगांनिफ्रायनो बुंबाय दङ बर' हारिया गावस्रायोब्ला जोबस्रांगोन मानो दिनै बर' हारिया बबेयाव थि दंबावो धोरोमखौ लानानै गोबां एनायनि जालांबाय लिरनाय फरायनाय राव हारिमु राजखान्थि बेफोरबायदियाव बबेयाव मोनसे थि खौसे दंबावो बर'आ दिनै राजखान्थि खालाम नोंथांमोना बर'नि लिडारफ्रा नोंथांमोना गादिनि थाखाय सोरजों गोरोबो सोरजों गोरोबा गोरोब खिन्थु बेफोरबायदि हारिनि अलखद माने खहा खालामनानै होनाङा आं सोरखौ मुं थांखिनो जोबोद दुखु गोनां बाथ्रा रायजोफोर नोंथांमोना साननानै नाय बर' हारिया मा जालांगासिनो दङ बर' बिजोङाव आसामिस एबा गुबुन जाथिया एबा गुबुन हारिया बर' बिजोङाव जुदि साबजेक्ट होनो हालायदोंब्ला होथों खिन्थु जोंनि बर'खौ बेफोरबायदि खालामनो नाङा एबा मुगैनाङा बिमा बाथुलफोर बायदि खालामो बर'खौ दासिमबो नोंथांमोना साननानै नाय आं बाराखौ बुङा उनाव बुंबावगोन गोबां बुंनो बाथ्रा दंमोन आंहा बेफोरबायदि गोबाव बुंनायनि समखौ मोनबाङा आंबो खामानि मावो नालाय दिनै गोबाङानो बुंगोन आंखौ ओइ नोङो बेफोरबायदि आबां जाबां बखिना लाब गैया नों मावनो गोसोब्ला आउट एबा जेनेबा बाहेराव फैनानै मावफै उदाङै फिल्डआव फैना मावफै नोङो न'आव थानानै एम्बु सेथ्रफोर बायदि बेफोरबायदि रोनावबाय थाबा जानाय नङा होनना गोबाङानो बुङो खिन्थु जोंहाबो बुंनो मोन्थाय दङ जों दुखुथिया मानसि जों बर' बिजोंजोंनो फरायनानै जाम्बा जाम्बि जायाथों होननानै मेट्रिक पास एबा कलेज हाई सेकेन्डारि पास खालामनानै जोंनि जाथि बंस एबा जों जानानै थानो लुबैयो आरो जानानैबो थादों जों जाम्बा नङा लिरनो फरायनो रोङि नङा मानो होनबा जों बर' बिजोंजोंनो फरायनानै दिनै जाखिनि रोंनानै थानांगौ रोंनानै दं आरो बेफोरबायदि रोंहोनानै दोननो लुबैयो जों गोरिबफोराथ' आरो गेदेर गोलाव जेनेबा डक्टर इन्जिनियार बायदि पाइलट मा बिदिनो आरो जेनेबा ना गिदिर गोलाव खालामहोनो हाया फैसा थाखानि थाखाय आच्छा आं बाराखौ बुंला जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ बादा हो सोरबा राजखान्थिजों गोरोबनानै जुदि बे राजखान्थिनि हान्जानि सुबुङानो बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव जुदि खहा एबा जेंना खालामनानै होनो फैदोंब्ला नोंथांमोना बेखौ सावरायलायनानै बादा हो आरो जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिटिआरआव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बे मोनब्रै जिल्लायावल' जुदि बर' बिजोंजों पुलिस एग्जाम ABUB राइटेन एग्जामखौ जुदि बर' बिजोंजोंल' होनो हायोब्ला जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै एसेनोसै गोजोन्थों